사랑 가옥 사는 수자그 안에 또 쿠세 바시샤 이게 수스도 엉뚱한 뭐가 안나 가옥막자니 뭐 더군에라디 드이보 소티깔라 리슈니 지니브리로 개마 세워하고 수자기세 아스그세 티클로야 히마 뚱자네요 버터부 드이보 소꾸니게 데호세 행잘하 뭐나 하이버거 안다는 가옥 화자 파승자스는 지니 티브랍 사라 해게 찾아라는 사이도스라네 자스티 boleh yang BJP kalau bu naik khusus saya hingga bo uro sembuh boleh naik khusus ya jangan bo keri berubah nunggu bu masa dia yang kalau jurau bu samia kau kupon bu bondor kama perju hingga kai bot ma bisa gay doktor bang sini bagi boleh hem bagi sajaran anak kau senglim sujanin ini tu berapa cara saja naik sih BJP ralai tahu jangan naik jaya bu nalai boleh. dah अच्छा जेतु आगे जे सामने ताही नों सामने खोनाजा ओ बीजेपी ने तबो जे जजुक्त एमएलए साइ तने सिनि बरंगनां सम्बुलाल चाकमा ब इलेक्शन इस कांगन नर थांगै ब तो 2 बोसोर से काजो इनके हाया इनके हाइपुगो ब जे कौरो का साइ काबो फाइमनि सिनि बीजेपी जिते फेके आं एमएलए जिते खा इनके ना आं हस्पिटाल लाङै बिना मूल्य खे ना आं चिकित्सा खाइदनि हि साकाला हमनि ब इलेक्शन जखन पाइए बु जिते पाइए वयासो तो फाइदे नै फेका बन बनले ताव सिसिनिया जे इलेक्शन बिसका थांगा थांगो पेके उरगो मुथागा थानाय हि खना गइसे जे किसा अखागे कोला बगन ग गसेकाबो फैनि साख्रि रनाय ना ना तुइ जे कोना तुइ साप्लाय खुलनाय दो नानै देना साख्रि रनाय हिंके ब्रागासिके उरुनि अखागो ब्राउ यांक्ला हाइबुके र थांगा तबो कागज रनि को उलि सेक्रिखना बे संगुलानाय हाइजा हिंसे नुसया बु जागालाय थांनि लांमा कुमासे थाइ नै फेरानिबा फाइदे नै फेबो हासो रुगिन कौने तास तासादि बोले फाइसे नै फैया बोले तबु से यो होतुंगो नरा तबु आबन रतुंनाले बुर हिए ओ नाबु सेंलंग हुसकमा न बुर रतुंनाले थांगो रग दाबि बिगि दिनसे हिंजो तुंगिके मान रुगिन नाय तुनि आका बोले जों बुनाय तिप्राब सारो बुनाय जाले हिंकाले बोले रां फैसा बकरि जाथिके थिजो जासना ओ हाइन बगे छाजरा साइदो जादो मंगजाना बोले थिके थिजो जाना बु तुनि सुजो जागो बो साबते याक जातो नि सुजो जागो हाइबे नराना साइदो साबि जाने हिए बोले हाइबे फैयो बोले संगुलाना सिबुसनि जालियाना बोले नै बुनाय हो जिया थांबो थां पैसा गैया संगुलाना हाइजा हिंसे सिसनि बेया ओदेसनि बेया बन्ना इनके बन्दरन ठगायखाना ठगायखा बुरलानिन बगे ठगायखाबा बुरलानिन बगे बुरलाबे पेके पहिला फली ऐसे नरा चंगर यात याही पूर्व गोविंद साइक्लनि बा आनि अंकल बुरियाबले हिंसे सा तुगतना न ताजेजा इनके आगे रगो बनो कुनो हॉस्पिटल रगो डॉक्टर दत लांनै खा आगे यो हागत लां थामनि सलिन समनगो बर्तिला जा बर्तिला नि बखाय सागो बपर बेयो सराय आसे फुगो खिसा जो साख हुओ उरगो खिसा दिस्तां हना आखे मन जों तो फारिया हायो सलिं तारि फारि रहजो जा रिफारि रहमनि सलिं ता खाय सागो डॉक्टर माने स्लेस नमंगो नमन खिसा बर्तिला के तुनके सथि हमा दाना रां पैसा क्रिके फिसार के मात्र फैजा लाबोन रुगियों नायनि मंखेतमा सिन्दुरं बनि बसाइके कब्रिम ह त्रिपुरा बो पारा बनि नै सारां राजा पारानि हे बाले नै सारां इनके निनि मंखे बुखुजु खिसा साइकनान आनि मंखे कपिरं त्रिपुरा इनके नों ताबु चिनि ओ तिनि चिनि ओ लाइव मा टीवी नि बिसिंति जे चिनि ऑडियंस नाइ तने रन खुगो चिनि त्रिपुरा सारन मा कक सानि मुसु खिसा साइकनान गाउक जाने सुजाने आंखा हाइजा बनक साजरा दो साइदो खेले जामन ये आंबो आसु खावां सुबो किसाजा फा काउसिन फा संजासने हे साफै जामसि आं बनजरा फा बंसे जाम हिकेला बबो सते रगला साजा गतावबो आना सजा जीवन बंसे जागे हिकेला आंबो बाहार सनब थेर संजाना आंबो खाइजाना जुबासिं गिये आंबो नाइजाना हिबो आसजा गसे तुंगागो आने जीवन जिन फा बंसे ले जास्ति हे कात्रो बिसवाना साखनारका आंबो न आने ओकरा क्या कने तुमै जामबा हायो गाव खाजि बा सोंनायसनि हे आंलाय बेनो गाव जाजानिसा हामबाय बुखुजोंनो